Bagai, kamu nungte bus kanggo nahar mung ba bobo hai nung kok kesana musung je sering tongna rong ni bagai. Balakan ambai cini media persons no, especially tini je amono kisana na nong ni media ni bisinti nong ni je social media bisinti je 60 term je teachers day best wishes ang joto teachers no wish kayo te tini ni sal balai no nangmani sal cini Dr. Radhakrishnan bo o je itihas খাইক লাংখা যত টিচার্স রক বনি ফ্রংমানি বিসিনতৈ বরন বরম রিজাকনাই প্রতি বছর ওইসিয়া বেবিনি আसेमा सालनो बपालाय ओइ जत टीचर्स नो बरम रिजाना बंगै कैसे लामा खाइक लांखा सेफ खाइक लांखा आउनि बिसिनतै चुंतिनि चिनि तुलसीकर आईएस नि अंडर चिनि आईएस नि अर्गेनाइजेशन बिनि अर्गेनाइज नि बिसिनतिखाय चुंतिनि पालाइलाइमानखा दै चिनि जों बेलानि कपाल गाहाम आनि मा बाबुनि समान जे टीचर्स दै सिनियर अक्रा चाक्रा चिनि टीचर्स रक होजा फाइ मानजाक फाइकिया बरक वेबो बेलायखेनो खाटुं खाजाखै चुंतिनि होजाका मालाइलाइमानखा दै मनो चिनि बिसिंगो जे कोविड-19 नि बांगै टीचर्स दे स्टूडेंट नि हालक बेलाय चालाय थालायका कॉपरेशन चालाय थालायका आनि बांगै कोविड नि जे रेस्ट्रिक्शन नि बांगै बुसकांसालो ईश्वरनि आशीर्वाद बाय जे कोविड नि रिलीफ मुङै थांगांकाय जों बुसकांसालो गाहामकाय टीचर्स दे स्टूडेंट नि हालक न टिकजा मास्टर रानै गाहाम बन्डिं मातुमनाय बनि बिसिंगो गाहामकाय हालक न सेदेरिमा बिसितै जे ओ जे कोविड सेसेसननि साथे साथे चिनि सोसाइटी व चिनि समाज गोबां बररक जे हामिया बेराम या हामिया सामंग या प्रिसाजागै थांगा जे ड्राग्स बा अनेक किसु हामिया बुसलै रक जाजांमोन जागाव सेदेरि थामा बागै गोबां बरन लांमा बाहारिका हाइबान जों बुसकानि सालो जे कोविड नि हाते जों रिलीफ बानाय थांगांकाय जों अटोमेटिकली चिनि तुलसीकर आईएएस ते चिनि जानि जत टीचर्स सब जों कैसा जॉइनली बाबे चिनि सोसाइटी नि जत गार्जियन्स बे सोसाइटी नि जत सुंजांनाय बरम रिजांनाय चाक्रा रंबाय जों जत आसुगै कैसा काउन्सिलिं खाय बुसकानि सालो चिनि समाज न ते चिनि सोसाइटी न ते चिनि लेखापरा ते चिनि एडुकेशन न बाहायकै ते गाहाम जागा जे एकै गवा लामाव तबै फाइमान जों आमनो तैसे मासा जोंनाय किसु देनि बिसिङो आसा कि ईश्वरनि आसार पेट जों डाक्टरनो रिलीफ मानानै हिनाय बसंनो जतना हामबाय सागारि बुजिदि सागार जे बुजिया रङ बेलाय हामबाय कक्ति कुरालो तिनि आरो तुलसीকক आईएस नि आन्दार जेते खायसा टीचर्स डे अब खायसा साल पालाय जागो बुरुम बुरुम आबो बिसिरे बिसि बो पालाय जागो दाबो तेलथै पुरिखा माने 60 बছর पालाय जागो अबनो न पालाय दे हनि तिनि बरक नो इनभाइट का जों खायसा गाहाम फोरोंगाय बरक जत अंक शिक्षक रनो माखा एवं शिक्षिका रनो माखा एकै जों नायो बाहायकै छात्र एवं मास्टारनि बिसिंतै जों एबो साकाव जों कासारि माननाय अबचिनि प्रथम नाहारमु तिनि छात्रनो जों फोरोङै जतक्षण पर्यन्त साकाव दिसाय ख्लांमाय आंखाय जों आगैनि हाय कलेक्ट दंनाय अबनो ति गोबांमा आनि लिडार्स जत गाहामकाय चर्चा खायगा अबचिनि मा तिनि जारा शिक्षक एवं शिक्षिका যারা বয়স্ক থানায় বড় মোটামুটি বড় যতন বুঝিকা এবং প্লাস আং সবচেয়ে অঙ্গ দেনাই আর ডেপুটি আইএস এবং তিনি আইএস তুলসীকনি বোঝে ও প্রোগ্রাম খাইবানি ও প্রোগ্রাম তুই আং বনো বেলায় বেলায় হামবাইয়া ফারকা সার টাকা কক যে रोंसों दंनाय रक जे अनेके ड्राग्सनि बिसिङाव कब्लिट दङ एबा अनेक सामुं जिनिसाव कब्लिट दङ आबर बागले नोंथां कक जानायसा आंबो टिचारनो बुंगोखा गोसारखा जे आबनो जों बुमा बुफा छात्र एवं टीचार्स এবং যারা টিমগো फोरों दंनाय रक बर बंनि प्रतिबाद आबनि प्रतिबाद गाहामकै खायना नांनाय एवं बुमा बुफा मा खायनाय एवं टीचार्स एवं जरा छात्रनि बिसिंखौ दायित्व मानानाय जे अब हामिया मानै अब हामिया मानै कबल खांखायनो जों साका कासाय मांलाक जारा खाइया आर जारा खायनाय होननै पक्ष मिलिवै एवं मास्टार गार्जियन आबनि समस्त दायित्व मानानाय आ कक आं तिनिबो पक्षाव उलबो खाव पक्षान हामबायसा